Hello guys, खुलुमबाय। दिनै आं माखासे पद्मिनि कटन दखना देखायगोन। नोंथांमोन भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। बे पद्मिनि कटन दखना बे जाबाय बेबी पिंक कालार बिराद स्वीट कूल कालार स्वीट खा बे जोमग्रा बेबी पिंक बे कूल कालार बिराद कूल स्वीट एंड कूल भिडिअ बारा बेराखै रियेलाव साबसिन नायनो बे गेजेर गेजेराव आनारकलि लानाय ओमफ्राय जिंनि आगरा जाबाय पाहार आगर बे ओमफ्राय दखनाखौबो बारा हेभिबो बानायाखै आं सिम्पल लादों सिम्पल बानायदों डिजाइनखौ माने अल बडिबो नङा जिं आगर एरनाय गेजेर गेजेराव बिदि बुटा फिसा फिसा दङ माने हेभिबो नङा सिम्पलबो नङा बिदि कनसेप्टआव आं बानायदों जोमग्राखौ फुल मोनसे पार्टी वेयर ड्रेस जागोन बे दा नेक्स्ट आं देखायगोन बे जाबाय बटल ग्रीन बे कालारा बिराद मोजां बे जाबाय बेनि जोमग्राया गोलाव आगरनि गोलाव आगर जोमग्राया ओमफ्राय दखनायाबो कास' बिखा जोमग्रानि आगरा एसे गोलाव बादि पाहार बानायदों आरो आं डिजाइनखौ बक्स बादि लादों ओमफ्राय दखनानि आगरा जाबाय कास' बिखा ओमफ्राय बे बर'निनो आगर दखनानि आगरा बे आगरखौ आं बानायदों बेखौ पाहारखौ एसे गोलाव बानायदों आरो आनकमन एसे ओमफ्राय बे मोनसे टाइपनि जोमग्रा बे आगर फिसा फिसा मिना गोनां जोमग्रा टु टाइप बानायदों बेखौ माने बे स्ट्राइप बानायदों आरो किन्तु आगरा फिसा बेनि अल बडी बे मोनसे डिजाइन मोननै डिजाइनाव मोनगोन जोमग्राखौ कालारा बिराद मोजां बटल ग्रीन आगराबो बिराद मोजां मिना गोनां हेभि क्वालिटियाबो मोजां दखनानि जोमग्रानिबो मोजां दा नेक्स्ट देखायगोन आं बे जाबाय मेरुन कालार सेम डिजाइन बेबो बे मेरुन कालारा बिराद मोजां बेबो गर्जियास कालार बेबो क्वालिटिखौ मोजां मोनगोन सुजायो कालार खारा ओमफ्राय बे जाबाय जोमग्रायाबो आगोलनि बादिनो सेम गोलाव पाहार आगर ओमफ्राय दखनाया कास' बिखा बिदि बानायदों मोजां खारियेलावबो नायनो बेनिबो मोनसे बेबो बक्स डिजाइन लादों आरो बेखौबो फुल प्लेजेट बेबो मोनसे पार्टी वेयर ड्रेस सिल्की नङा गाननो आराम कम्फर्टेबल बे जाबाय जोमग्रायाबो आगर फिसा मिना गोनां बेबो बेबो टु टाइपनि जोमग्रा मोनसे फिसा आगर आरो मोनसे जाबाय गोलाव आगर
ओमफ्राय जिंनि आगरा एसे गोलाव पाहार बादि बानायदों गाहायनि आगरखौ बे एसे फिसा फिसा आगर गल गल लादों बेबो एके सेम आगर मिना गोनां कासु बिखा होनखायो बेखौबो आगराव जोंनि बर'निनो आगर दा नेक्स्ट जागोन बे जाबाय एप्पल कालार बे एप्पल कालार बे एप्पल कालार जिं जिं माइ बिजौ बादि आगर लानाय ओमफ्राय गेजेर गेजेराव बुटा लानाय ओमफ्राय बे जोमग्राखौ कन्ट्रास्ट बानायदों आं गुफुराव बानायदों गुफुर ओमफ्राय दखनानि आगरा बक्स डिजाइन बेबो ओमफ्राय दखनानि आगरा माइ बिजौ बादि पाहार ओमफ्राय बे मेहेन्दी कालाराव लादों ओमफ्राय बेखौ बुटाखौ मिनाखौ आं गुफुर लादों बेयावबो बेखौ मेहेन्दी आरो मिनाखौ आं दखनानि कालारा एप्पल कालार लादों मिनाखौ बिदि कन्ट्रास्ट बानायदों बेखौबो सिम्पल लुक्स बेबो मोजां बेबो बे जाबाय गोमो दावदै गोमो दावदैयाव येलो आगर लानाय गोसोमाव गल्डेन लानाय गोसोम आरो गल्डेन आगरा आरो कालारा जाबाय गोमो दावदै जोमग्राखौ आं बिदि गोसोम आरो गल्डेन आगर लानाय बक्स डिजाइन भिडिअ बानायदों बे गोमो दावदै बे कालारा दा नेक्स्ट जागोन बे जाबाय मुगा कालार भिडिअ बारा बेराखै फट'आव ओमफ्राय रियेलाव बिराद मोजां साबसिन नायनो रिजनेबल प्राइसआव मोनसे पार्टि वेर ड्रेस मोनगोन नोंनि हाबा बा मोनसे बार्थडे पार्टि नङाबा एनिभार्सारि नों बेखौ गाननानै मोजाङै एटेन्ड खालामनो हागोन बिदि कनसेप्टआव जों बानायदों माने फुल प्लेजेड मोनसे पार्टि वेर ड्रेस रिजनेबल प्राइसआव 3500 आरो अल मिना गोनां आरो हेन्डलुम प्रडाक्ट बेफोर गासिबो हेन्डलुम प्रडाक्ट 3500 गासिबो पद्मिनि दखना एके जोब प्राइसआ सेम प्राइस बेयाव माने जों रलेक्स गोनां लागायदों बेयाव रलेक्स गैया सोरबा रलेक्स गोनांखौ जोंनायखौ फसायो सोरबा बिदि सिम्पोलखौ फसायो ओंखायनो जों 2 टाइप्सआव बानायदों बेखौ माने एजेड मानसिफोरबो एसे गाननो हागोन आरो बिदि कनसेप्टआव जों बानायदों बेखौ फुल प्लेजेड मोनसे पार्टि वेर ड्रेस भिडिअ बारा मोजाङै क्लियारलि बेराखै खिन्थु रियेलाव बिराद मोजां नायनो रियेलाव मोजां बे मुगा कालार मुगायाव गल्डेन आगर आरो पिंक मिना golden agon and pink mina दा आं देखायगोन बे जाबाय बेटाप कालार लेभेन्डारनि डिमान्डआ बिराद हाई
आं फार्स्टनिफ्राय बानायदों थेवबाबो माने दखानाव बे 1 घन्टासिमबो थाया बिदि जायो अर्डारा एनि टाइम अर्डार थायो बेखौ बिराद फसायो बयबो फसायो कालाराबो बिराद सुइट बयखौबो समायखायो बे कालारखौ गानबानो बिराद फ्रेश नुखायो आरोखि कालारा गुफुर आरो गल्डेन लादों आगरनि कालारखौ गुफुराव गल्डेन लागायदों बे बेटाब कालार पार्पल कालार बे कुल कालारा बिराद कुल सुइट कालार बे कालारा दा बे कयेकटाल' दङ दा गोदान डिजाइन ओंखारगासिनो दङ आं देखायगोन नेक्स्ट भिडिअ गोदान माखासे बानायगासिनो दं बेनि कालारावबो सेम कालाराव दा नेक्स्ट जाबाय बे जाबाय गोजायाव गोसोम लानाय गोसोमोन गल्डेन लानाय गोसोम लानाय बे जोमग्रायाबो सेम बक्स डिजाइन बेखौ गेर' डिजाइनबो होनखायो बिदि गेजेराव बिदि लानायखौ जोमग्रानिखौ गासिबो फुल मिनाजोब जोमग्रानि फुल प्लेजेट पार्टि वेर ड्रेस मोनसे क्वालिटिखौ मोजां मोनगोन क्वालिटिया मोजां मोनगोन नोंसोर दिनैनि थाखाय बेखिनिल' आं उनाव आरो गोदान भिडिअ गोदान दख'ना देखायबाय थागोन बे चेनेलाव नोंसोर साबस्क्राइब खालामाखैबा खालाम लाइक कमेन्ट खालाम शेयार खालाम लोगोफोर हेपि दिवाली बाय बाय टाटा